खुलुमखा जत्त आं बाय गोरों तंनाय रनो कखे जत्तन से सिगां सिनि हदा मयल पानसाय न आं खुलुमबो हामबाय तामाने के बो सिनि पानसाय अक्रा बो आनो इनफरमेशन रमानि बांगै खुनजुफु रमानि बांगै हामबाय बायफ्लाय नो हामबाय सिनि हदा पानसाय न बो आनो तिनि कल खाइमानि के हाइसि सिनि पानसाय आनो तिनि कल खाइखा कके अमो हाइसि खरकसा जितेन जमातिया सेसुआ पारानि दैबायसा हाय सापिनाय जितेन जमातिया पारांखा सेसुआ पारा पीएस का ओमपी ब्लॉग निता सेसुआ पारा कके हाइसि गारि लोन नावै बा खार थांमानि क इनके बोहैबोसा ताबक गारि लोन सुइमा तंमानि एको जितेन बियां खार थांखा इनके बोहै बरो बोसा बोतैले बाहायखे गारि लोन ने सुमानाय बनि बाङै सिनि हदा पानसाय आनो फुन खायखा इनके जागानो जेसिनि तिप्रासा तंमानि बा देश सिनि इंडिया हाबो मुंबई थों चेन्नाई थों हैदराबाद थों जत्त सिनि हदा आदेश रखा ओ बरक न नाट्यगै कार लाइबानि बा बो जागा तं सिनि हदा नि आदेश बाय तिनि आं ओ भिडियो खायखा एके बोहै बरकले बाहायकेनो रां सुमानाय एकेनो कंपानी न सिनि हदा अक्रा रक थाङै जत्त मिलेबै कंपानी न बन खाय रखा जे जितेन नमाया साक बनि बोहै न रां मा 6000 के हदा सं थाङै कंपानी न बन खाय रखा लोन उथों बा रां ता सुखायदि हि हदानि पावर असकिन हदा सं पावर थाङै एके कंपानी न सि बन खाय रमावो हदा अक्रानि सु पावर हदा सं सु पावर सिनि तिप्रा हदानि एके अमते जितेन कमाय थांमानि मासा न खार थांमानि बैनि देशो खार थांमानि न बाहायखे मायांनाय जों जत्त तिप्रासा मिजोराम तंनाय जों जत्त खाबाक साखे जों जितेन न मा नायतंनाय आं पिक्सार नाय ओ जितेन न सिनिनार दि बो जे जागा तंथों जितेन नोंबो नक थाङै काहां गोदोंखे तंगैदि बा हदाक बाय मा सिंजाखेले नों तमां नाय मलेसिया काहां गोदोंखे थां तंदि बोहै बोरै तिखार फाइबिं कख्यासि सिनि तिप्रासार खोनादि निजेनि बोहै बोसाय तंखानो बैनि बोहै बायदि खालायो बैनि बोसाय बायदि खालायो अमो कायसा तं मुंसों हाया अमो जों कायसा भाइरास हाया बनो जों माखि बिनाय सिनि तिप्रासार तै सोलोंजानाय ग्रिखादे तै काहा लादाक थांजानाय ग्रिखादे तै मोंसाया बैनि बोहै बायदि खालायसिनाय बैनि बोसायनो तिखा खालायसिनाय बो जागा थांसिनाय बेंगलोर जेनाय आं खानामाने केने मिजोराम दे फाइटं हानि बाङै आं तिनि सिनि पानसा बाय कल खायजाखा मिजोरामबो जत्त तिप्रासा तंनाय र जितेनो सिनि नारक दि तंना हांखे रंनारक बायदि हा कपला करे बियां खारियगनाय मानजांनाय दाइति न जितेन आनि भिडियो नगै जे जागा तंगै खनाय तंखानो नकि फिल थांदि हदा निनि साकाव तमां थांनाय जेरो दोगमानि परे हानिनो हदा संनो नायतुक तंगो प्लीज नों आनि भिडियो नाय तंना हांखे निनि पारा ओ थांगै बोहै बसाबाय निनि गारि लोन सुइ तंदि हनै आं न रिक्वेस्ट खायबो तंना हांखे निरो जागा न शेयर खादी बासाया तंखे निरो आनो ना करदी तै आनि भिडियो नो गई निरो सब्सक्राइब खायजे तंखे प्लीज सब्सक्राइब खायरो दे निनि बाया निनि सालाय न शेयर खायरो दे जागा न ओ भिडियो नो सौगान दरकार हार जिं तिप्रासा तंमन जागा न ओ भिडियो नो सौगान नाङो जितेन जमातिया पारानिखे सेसुआ सिनि नारक बायदि तिप्रासा जत्त बायरे तंनाय स्टुडेन्ट नोंथों सामोंखायनो नोंथों सरकारनि साख्रि खायनो नोंथों खुजि नोंथों हार जागा हार लामा हार स्टेट
लामाबो मालायफानो ओ जितेन जमातियानो सिनिमा नारनाय बेलाखे बहिनो शास्ति रजाक बहिनो दुख रजाक बसाबतैनो दुख रय दङो बाहायके बुरै बरगले गारि लुन सुमानाय